Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। स' दिनैनि बे भिडिअ'आ जाबाय एसे गोबाव समनि जाबाय, जास्ट बिदिनो 2-3 मान्थससो जाबाय आं दिनैसो एडिट खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हाबाय। स' निमाहा हो। हेलौ लोगोफोर, फाइनालि गाइस नै दायो राजगर थांगासिनो दङ। जोङो ज'यैनो दा नै समाव दा नोंथांमोना लोगोसे जोंजों नायलांफाबाय थाबानो जाबाय। दा नै सिट गंसे लाइनावनो साथाम नैयाव जोङो 7 जन। नै बेयाव एसे ओंखारनांबाय। दा नैयाव एसे ब्रिज दङ, ओमफ्राय टमटमा नैबे गाहायजों थांसिगोन आरो। दा जोङो ससे आगाननैसो थाबायनांसिगोन आरो। दा नोंथांमोननो भिउखौ देखायनोसै आङो, नोंथांमोना नायफाबानो जाबाय आंजों। वाव नै बे दालांखौनो जोङो मानखोबाय दायो। ओमफ्राय नै नाय नोंथांमोना अरुणाचल राजगर गेटसिम थांनो नागिरदों आरोना जोङो। ओमफ्राय दा नैबे अरुणाचलनि फ्लाइट बाग्रा जायगा बियो। गोलैगोन। बेखौ मा रिभार होनदों? हा आनै, बेखौ मा रिभार होनदों? मा दैमा? मा दै होनदोंमोनथाय? माने बायफ्लंबाय, दानि गारिफ्रा नैबेजों बारो आरो दैजों दा समाव। बरिया। सान्दुङा बरियानो, आं जोबोद मोजां मोनदों आरोना। इमान खस्थ' गाखोबोबाय टमटमाव, ओरैबायदि। लामायाबो ससे गाज्रि ससे मोजां लोगोफोर। दे बिदिब्ला ससे नायलांफाबाय थाब' आंजों। नाय नोंथांमोननो दा आङो देखायदों, दायाव ओरैबायदि गाज्रि जाना दं आरोना। दा बेखौ बानायाखै खोमा, सिगाङाव बानायदोंमोन, खुरखाहोलांखो बेखौ बुजिनो मोना। दा दिनै आंबो फार्स्ट टाइमसोथ' लोगोफोर। नैबेयाव ओइ नै माखासेया फैगासिनो। मोजां मोनदों लोगोफोर फैनानै, जोबोदनो। नै राजगराव मोनफैदों, राजगर। बेनिफ्राय थांफिननोसै। जास्ट ओरैनो लकेसनसो नायफैदोंथ' लोगोफोर। एसे एनै थाबायग्लांसै, थांसै आरो। गिदिंलांफिननोसै लोगोफोर, मोनफैबायमोन राजगराव। बिदिनो एसे जास्ट सफैनानै आगानसे थाबाय।
बानायाखै बेयाव गैला मोनसेल' जाबाय दा समावल' जाबाय अरुणाचलनि फ्लाइट बाग्रा जायगाया फ्लाइट स्टेशन अरुणाचल रायजो नै दै दं सत्र'ना टेस्ट किल' जा टेस्ट नङा औ टेस्ट नङा टेस्ट किल'मिटारसो 17 So, love Deimalu. I love Deimalu. Boria. Boria na yang foto dikhangno da आङो मैयानिफ्रायनो नुबाय थानाय ओमफ्राय मोनसेबो फट' दिखाङाखै दिनै एसे दिखांना नायनोसै लोगोफोर स' दा एसे फट' दिखांना लानि र' नैबे जाबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखा बरिया मोजाङैनो दिहुनदों आरो नैबे जाबाय ब्रह्म मन्दिर जैग'सालि नैबे जाबाय एग्जिबिशन आरोना नैबे एग्जिबिशन बरिया नैबे जाबाय टिकेट काउन्टार 20 थाखा लायो एग्जिबिशन टिकेट बिसोरबो बेलेगावसो दङ